Hello लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स इउट्युब चेनेलाव बरायबाय नोंथांमोन बयनिसिमबो दिनैनि गोथार बाथौ सान आरो मिरु बाथौ धोरोमारि आफादनि खान्थि बायदि खुंजानाय फालो खेराइ फोरबो बे फालो खेराइ फोरबोनि दिनै सेथि सान गियान सान दा बेहाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय दिनै जोंहा 9 माग मासनि 9 अक्ट' बे 9 अक्ट'आनो जाहैबाय फालो खेराइ फोरबो बोसोरारि फालो खेराइ फोरबो बियो दिनैनिफ्राय स्टार्ट जानानै सानबा जागोन सानबा तारमाने 5 days मागनि 13सिम दा बेवहाय जोंहा दिनै दालाइसा मोनफ्रोमावबो माबा जाबाय आरज जाबाय गियाननि आरज जाबाय दा बेहाय जागासिनो दं नै ओरैहाय जों बाहेरायाव एसे ओंखारबोदों ना गियान जों बाहेरायाव एसे ओंखारबोदों बिनिफ्राय दिनै स्टार्ट जाबाय बिनिफ्राय जोंनाव न'खर जोङो बयनावबो आरज खालामगोन गाबोन दा बेलासिनिफ्राय ओरै बैयावबो बिनिफ्राय ओंखाम संगासिनो दं आरजआ जोबब्लानो ओंखाम जागोन ना बे नुजाथिलायनायनि गेजेरजों जाहाथे जोङो दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ जाहाथे खौसेनि गेजेरजों मावफुंनो हायो बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम गिबियावनो खावलायनाय थाबाय आरो बेजोंनो जाहाथे गावबागावनि आब्रुथिखौ लाखिनानै जाहाथे मावफुङो बेखौ बयनिसिमबो खावलायनाय थाबाय अब्ला जों आरजनि हाबाफारिखौ मावफुंदिनि समा खोब सुंथारबाय जोङो एसेखिनियावनो दिनैनि बे गोथार आरजखौ जों मावफुंनो थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थानानै आङो हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिमागिरि आरो आश्राबारि दालाइसानि सिङाव थानाय सैथो सिबियारि फिसाफोर आरो सैथो सिबियारिफोरनि फिसा फरायसा फरायसुलि ओनसोलाव सावरायनाया आंनाव बिसिनाव बेबो ज' थाजोबखायो टमेट' साटनि ओंखामावसो मोनदां ओंखामा मोनसे मोनबाय नामा ओंखामा मोनसे मोनबाय वा लाब्राया गंगार गामलायाव होबाय दाखालि हाबायाव बिनि दालियानो थोजोबदों औ बिराद खामानि गैया इनो बेनोखा देरसिना माबा बेखौ रायजोआव माबाबा रायजोआव ओमफ्राय जोंहा एसे फिसा बायनानै बेखौ रायजोआव हरनोसै फोरबोनि थाव लारु जादों नैबेबो जालायबावो बेबो हनै जालायबावदोंसो बेबो जादों
ओंखाम जाबाय ना Shri